खुलुमबाय लोगोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै नोंथांमोननो आङो ओरैबायदि मोनसे स्टोरी खोन्थागोन जायखौ गासै दुनियानि मानसिफोरानो माने गनायना लाथावै बायदि मोनसे खामानि जाय खामानिखौ सासे हिन्जाव मानसिया मावदोंमोन। आसलते मेरिना होननाय सासे बिराद लोदो लोदो हिन्जावखासो दंमोन जायनि माने उजना गिलिरा वेट प्राय 120 केजि जादोंमोन 120 किलो आरो बे हिन्जावखौ रावबो नाया रावबो माने बिनिखौ अना सबबो नायख्लेंनानै थाङो रावबो हाबाबो खालामा रावबो मोजांबो मोना गोसोबो थोआ बेनि थाखायनो बे हिन्जाव मानसिया बिराद दुखुआव थाबाय थायोमोन। नाथाय बे हिन्जावखौनो सासे मानसिया बबा अनखांखां मोननानै बिखौ प्रपज खालामो आरो प्रपज खालामनानै सानैबो हाबा लायो आरो हाबा लानायनि उनाव हौवाया मा माने जादु खालामनाय मा बुंनाय मिथिया बे हिन्जावा ओरैबायदि मेहनत खालामनो हमबाय ओरैबायदि खस्थ' मावनो हमबाय बेनि अजना थांनानै लास्टाव 60 किलो जाहैदोंमोन आरो 60 किलो जाहैनायनि उनाव बिनि जि इन्स्टाग्राम एकाउन्ट दंमोन बियो जि मावोमोन बै माने गिलिर अजनखौ लानानै जा खामानि मावोमोन जा जायोमोन जा लोङोमोन गासैखौबो इन्स्टाग्रामाव बिदिनो शेयार खालामबाय थायोमोन आरो जेब्लानो बियो 120 निफ्राय डाइरेक्ट 60 केजि मोनफैदोंमोन अब्ला बियो माने इन्स्टाग्रामाव एकदम भाइरेल जाजोबदोंमोन आरो बिहा गथ'फोरबो दोङो सानै साथाम आरो दिनै हाबा जानायनिफ्राय 20-25 बोसोर 25 इयार्स उनाव नोंथांमोना आसरित मोनगोन खोनानानै बै हिन्जावा ओरैबायदि खामानि मावदो सानसेखालि गावनि जि फिसाला गेदेर प्राय 20 बैसोनि जागोन 20 बैसोनि आरो अब्ला गावनि बैसोआ प्राय 40-45 गेजेराव जागौमोन। बै समाव बै हिन्जावा प्रेगनेन्ट जायो आरो प्रेगनेन्ट जानायनि उनाव बियो माने शेयार खालामना होयो जे बै जि उदैयाव थानाय गथ'आ गावनि फिसालानिसो। नोंथांमोना हयथ' खोनानानै जायबाबो माबोरैबा मोनगोन जाय खामानिखौ दुनियाव रावबो मावाखै रावजोंबो गथ'य बेफोरबायदि घटना जाफेराखै नाथाय बे हिन्जावा मावनानै खोन्थिदो आरो बे बाथ्राखौ मिथिनानै हौवाया गावनि जि उन्दै फिसाला दंमोन बेखौ लानानै बेजों जुदा जालाङो आरो दिनैसिम बिसोरो बिमा फिसा खानैबो हौवा हिन्जाव बायदि थायो आरो बिसोरनि जि फिसाला आरो बे जाथाया भाइरेल जादोंमोन 2021 आव। नोंथांमोना दाबो गुगोलाव जुदि मोजाङै सार्च खालामोबा मेरिना रासियान बेखौ सार्च खालामबानो नोंथांमोना मोजाङै मिथिनो मोनगोन बिनि डिटेल्स गासैबो गुगोल्सआव दोङो आरो गोबां फट' माने हाजार फट' बिनि माने बे गुगोलाव होनाय दोङो नोंथांमोना सार्च खालामनानै नाय आंखौ फोथायाखैबा आरो बे जाथाया एकदम नंथारगौ जाथाय माने बेयाव खुनु मिसा खोन्था गैया। बिनि थाखायनो आं सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामलायनि नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि हिन्जावखौ बेफोरबायदि मानसिखौ दा बायदि जुगाव मा दुनियायाव जायो जों रावबो एख' माने हमनोनो हाया सोरनि गोसो सिङाव मा थायो मा थाया आरो बिदिनो बिसोरो दाबो संसारा जागासिनो दोङो आरो बिनि थाखायनो बियो सिगांनो भाइरेल जाखादोंमोन जेब्ला बियो गावनि वेट लस खालामदोंमोन आरो बिनि उनाव आरोबाव भाइरेल जाफिनो जेब्ला बियो गावनिनो असे फिसालाजों जेब्ला प्रेगनेन्ट जायो। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे नोंथांमोनखौ आङो रिक्वेस्ट नोंथांमोनखौ गासैबो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बे साबस्क्राइब खालामबाथाय जेबो थाखा फैसा नाङा नोंथांमोना फ्रियावनो बे बटनखौ मोनो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै दोन जाहाथे आंनि भिडिअफोरा नोंथांमोनाव बयनिख्रुइ सिगां मोनहैयो आं जेब्लानो आपल'ड खालामो अब्लानो जाहाथे नोंथांमोननिसिम मोनहैयो भिडिअआ आरो
भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय नोंथांमोना लाइक खालाम लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय गतिके जायखिजाया आं आसलते भिडिअखौ नोंथांमोनखौबो बेफोरबायदि खामानि मावथो होननानै आङो होआखै आङो होदो भिडिअखौ जे दुनियाव बेफोरबायदि मानसिबो दोङो जाय माने बाथ्राखौ रावबो साननोनो हाया गोसोआव जे बेफोरबायदिबो जानो हागौ होननानै गतिके लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम मोजाङै था गोजोनै था गोजोन्थों।